फिथा गाबनाङा सोरबा खोनागोन आइ आफाया खोनाहैगोन आइ आफाया खोनाबा बया मोनो सिथा सिरथा सिरि दानो नागिरो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' होना लाग्रोनो थाबाय आरो बुथि टेमरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै फुंनि संखां खांखाव मावखां दांखां जोंनालाय बिमाफोरनि खामानिया सानफ्रामबो बिदिनोसै आरोना लोगोफोर सानफ्रामबो जोंनालाय ब्लग भिडिअ बिदिनोसै मावनाय दांनाय जानाय लोंनाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय बोथोरा ओरैबायसा मोननाय हरावबा स्रांथारमोन आरोना हरावबा ओरैबायसा मोजांमोन ओमफ्राय नै दायो अखा ख्रेब ख्रेब हागासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय अब्लाबो माने जि जोम सुस्रा सुनानै लाबाय एसे माने देलायनानै लानाय देलायबाबो बेनो माने दाउखाया दाउराय जानो हाया होननाय बायदि आरोना ओमफ्राय थेवब्लाबो एसे खानाय सानाय खानस्रोनानै लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ माने स्टार्ट खालामहोलांसै आरोना लोगोफोर थोदोंबा लोगोफोर भिडिअखौ बेनिखायनो स्टार्ट खालामहोलांसै लोगोफोरा मैया माबा हिमग्ल'बिना बिराद खम जादों होननानै दाउ लकेल जा होननायखाय हराव माफोर आथुर हमना दोनदोंमोन आं लोगोफोरनो दाउ लकेल जा बाजै होनहरदो सोरबा बायसिया दाउ लकेल जा बिमा होनहरदो ओमफ्य ओंखायनो आं दाउ लकेलखौनो माने स्राय हमबाय नै लोगोफोर दाउ लकेलखौनो जानोसै ओरै होननानै ओंखायनो दोनखाबाय नै ग्लब ग्लबनो नोंखौ दिनै बेदर लानोसै सिथा आया नोङो दिनैयो एकदम जमरा जाव थांसिगोन फिथा गाबनाङा सोरबा खोनागोन आइ आफाया खोनाहैगोन आइ आफाया खोनाबा बया मोनो सिथा सिरथा सिरि दानो नागिरो खेबदो फाग्लाया नै सिथा ओरैबायदि खेबलायदो बिदि खेबलायो रांखिरि नै दिनै दाउ लकेल जानो नागिरनायानो जाहैबाय बेसेबा गोजाननि आलासि फैहांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना माने दसे उनाव माबा नुगासिनो दं आरोना सोर आलासि फैगोन जोंहानाव ओमफ्राय आथुर बिथुर बे अखा बोथोरावलाय सोर आलासि फैगोन दैज्लां बोथोरावलाय ओरै होननानै माने साननो हागौ आरोना खायसे ओमफ्राय नोंथांमोना माने दसे थाबा नुगोन आरोना सोर आलासि फैनो नागिरदों जोंहानाव ओमफ्राय दायो बिराद संनायनि लाहार फाहार बिराद बिजि लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दाउखौ जालासो फुदुंसै आरोना लोगोफोर जाला लोंबासो मोदोमफोरा एसे गोस्रायो एसे लोमजानाय साजानाय गायनाय फुनायनि सानाय सुनायफोरा स्रां थाङो लोगोफोर ओमफ्राय नै दाउ जाला लोंनोबो नै अजा बुरैया मुलि खांनाय बायदि बुथुमनांगौ जाहैयो लोगोफोर मा खालामनो आरोना ओमफ्राय नै हाइजें लोगोफोर हाइजें ओमफ्राय बिलाइखौबो होगोन बेदरखौबो होगोन ओमफ्राय लोगोसे नै मानिमुनि गेदेर ओमफ्राय जारि ओमफ्राय नैखौ गांजेमा थास' होनो लोगोफोर सोरबा गनसानाबो होनो सोरबा गांजेमा थास'बो होनो सोरबा मा होनोथाय ओमफ्राय आङो नै बेखौ लाना फैबाय लोगोफोर बेबो जगाल गैयामोन फांसे गिदिर फुना लाबोबाय आं सायलाबायना लानोसै र' ओंखारो नङा ओंखारबायहाय लोगोफोर नै बेदरा जि बुरजा ओंखारबाय आरो एसे माने बिदै ख्रि जालायबायमोन आरो मेजेम ज्रो-ज्रोनो लोगोफोर बेफोरबायदि मेजेम ज्रो-ज्रोजोसो जाला फुदुंबाथाय ओरैबायदि गोथाव जायो लोगोफोर ओमफ्राय नै गोदाना होबाय बोराया ओमफ्राय लोगोसे आङो नै गांजेमा थास'खौ इसे देदबना लाबाय थबसियाव ओमफ्राय मस्ला मस्लि हाइजें माबा माबि देना लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय ओजोंहाय सारायाबो दुंबाय माबार संलाबायनोसै बोथोराबो एरखम माने गरम लोगोफोर थाब थिथा संनानै दलद थानाय बायदि जाया आरोना ओमफ्राय जि गोथाव संगोन आरोना लोगोफोर दिनै आरोना जि मेजेम गोनांथार नै लोगोफोर दाउआ ओमफ्राय आङो जि मोजाङै माने एवदबनानै लाबाय लोगोफोर थुब थाब बेरलायनाय बेनिफ्राय माने नैखौ होना हरनोसै बानलुखौ ओमफ्राय होखांनानै आरो जारि जुरिखौ होना हरनोसै आरोना लोगोफोर नै जाब्बा जुब्बा होना हरथारबाय आं आलौलायलांसिगोन बियो आखाया ओरैबायसा गोथाव संगोन लोगोफोर दिनै दाउ रोसिखौ जि मोजां एवना लाबाय लोगोफोर जारि जुरि होजोबनानै बानलु बानला माबा माबि देफब होजोबनानै लोगोफोर ओमफ्राय दै होना हरनोसै ग्लब गोदौबाय थाथोंसै आरोना लोगोफोर जि मस्ति संखागोन दिनै बुरजा होना होखाबाय आं लोगोफोर आलासि फैनायनि बाथ्रा नालाय माने रोसिफोरखौ एसेल' खालामब्लाथाय थोआ लोमा जायो नालाय ओंखायनो गोबां होना हरखानोसै आं लाल साहाखौनो एसे थिखांनि र' हाइजें होनानै आइ बिखुनजो रांगावली फैदो आरोना लोगोफोर
बेनिफ्राय एसे हाइजें होनानै लाल साहाखौनो खोरोरो फुदुंना होनोसै गाइखेरबो गैया ओमफ्राय ओंख्रियाबो मोनथ'वाखैनो लोगोफोर एकदम गोदौगासिनो बिलाइ लांनायानो नासो होबाय बोरमा होफैदों आरो बोरमानो बिलाइ लांनाया बोरमा होफैनांगौ ना लाथा गोजासै गाइखेरानो ओंखारथारला स' बारा बारा थास' बिबारजों ना मोनसे संनोसै बेनिफ्राय सेवबाय स' मैथ्रुआलाय ओंखाम जालांदो आइयाबो आलासि लेंहरदो जा सोनबारि नायमोनखो जालांदो ना सेनारजो माबानिसा मा खाजि आलु जाया आंहा बेसे गोथाव जालांब्रा ना बैथा गोरान हे सेवजोब्बाय मोनबाय लोगोफोर नै दाउ रोसिया आंना जि बरिया मोनखाबाय रोसिखौ आङो बुरजाथार होखादों ओमफ्राय मोनसे मोनबाय र' लोगोफोर आरो मोनसे दंबावो थास' बिबारजों नाजों मोनथ'वाखैनो जाथ'वाखैनो दाबो ओमफ्राय नै जि बरिया मोदोमफ्रु मोदोमखाबायहाय लोगोफोर ओजोंहाय आरो बोराया अमा आदार रुगासिनो नै है आंखौसो नारनो होलायबाय आबा ओंख्रि संहां थास' बिबार संहां जाबाय दङ जाबाय थिब थिब जाबाय स' सानथामसो जाजासिगोन माबा होजासिगोन जोंहाना सानथामसो होजायो जोंहाना आलासि माखा मोनफैजोब्बायानो थास' बिबारखौ आङो मोजाङै ग्लेब ग्लेब फोमोनग्रोबाय लोगोफोर सागं एसे सादबना लाबाय ओमफ्राय आङो नै बिदि नारें बिदैखौसो होगोन लोगोफोर नै नारेंखौसो होबाय आङो मैथा सैथा खानाय गैया लोगोफोर ओमफ्राय नाखौ उनाव होलाना होनोसै नायाबो देरख' हाया देरख'नो रोङि फुवानसो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो होसाबनोसै थास' बिबाराव मोजां एवना लाखाबाय ओमफ्राय नै बिथिंजाय आरो एवनो दंबावो खावसे फ्राय खालामनांसिगोन लोगोफोर गथ'फोराबो सोरबा सोरबा जागोन खोमा थास' बिबाराबो मोनबाय लोगोफोर जि मोजां मोनखाबाय आरो नै तुब तुब ताब ताब होनलायनाय मोदोमफ्रु मोदोमखाबाय खांसि गोदानाव जागोन ना मागोन नोङो हो नाने हामा खांसि गराव जागोन आबैमोना जाखुमाबाय आब'जो नै नोंसोरखौ गारनानै आलासिफोरखौ जाहोखांबाय लोगोफोर आइमोनखौ आबामोनखौ ओमफ्राय आङो दायो हारसिंसो जाबाय आरो हारसिंसो खहाबगोना खहाब्ला मिथिलाय लांला लोगोफोर नै थास' बिबारजों ना बेनिफ्राय ना एवनाय मोनसे लादो ओमफ्राय नै फिसालाफोरा पापर लादो ओमफ्राय नै दाउ रोसि फुदुंनाय बेबायदि गोथाव गोथाव हारसिंजों खहाबगोना खहाब्ला लोगोफोर नै हारसिंबो जाबाय नालाय फार्स्टआवनो थास' बिबारसो सायग्रोनोसै लोगोफोर Tanu gomgo. Tao जागोन बा जि गोथाव जादोहाय लोगोफोर मा जादों मा जादों हामा एदावलायनायल' इसोरना आलासिफोरखौ जाहो हरस्रां आरिस्रां ओमफ्राय नै आंना ओंखाम जानायानो हजम जालायाखैमोन लोगोफोर उदै खावसे ख्रेब सालायनाय आङो माइरंखौ जावना आखायाव लाबाय जेने थेने आलासिफोरखौ आरोना आलासिफोराबो माबा जोंहानि आइ आबामोन आरोना लोगोफोर बिहाव बिखुनजो आंहानि माने बोराइनि बिमा बिफा आरोना ओमफ्राय जोङो दायो जुदा जाना फैदोंब्लाबो माने सम सम गेजेर गेजेर आरोना बोथिसे बोथिनै जाहोआबा एसे बिहाव बिखुनजोफोराबो एसे अखान्थि मोनो नालाय लोगोफोर माबा बिहामजो गेदेरनि आखाइनि सोलायनानै जानो लुगैयोना गोदो माने जमा थानाय समाव
संना जाहैयोमोन नालाय गोदोनि संनायफोरखौनो गोसोखाङो सम सम बिदिनो जानो लुगैयो ओंखायनो माने माइ गायखां आरिखां बोथिसे लकेल दाउखौनो स्राय जाहोनोसै होननानै दाउ बयलारबोथ' जाखाया नालाय दाउ बयलार जाया जोंहानि बोराय बुरैया आरो आबा जायजो इनिफ्राय अमाबो जाया दाउबो जाया दाउ लकेलल' जायो ओमफ्राय ना लकेल जायो आरोना ओंखायनो माने दाउ लकेलखौ जोंनो माने बोराय बुरै सानैजों मा होननानै जाथारनो ओरै होननानै आलासि हिसाबै इसोरखौनो लेंहरनोसै दे ओरै होननानै स्राय लेंहरनानै बोथिसे थेब्रे जाहोहरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माइरंखौ जावहरदों माबा जाखांग्रो मोना आयदै उदै खावसे सालायनाय